खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। रांखावरि आर्जिना लानो मोजां सान, जेखि हाबा मावा मुलाम्फा जागोन। बृष राशि। गाज्रि सुबुंजों हरखाब लोगो मोनज्लायनो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि। नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ, दुखुजों साना बारलांगोन। कर्कट राशि। गावनि आंगोजों थगायजानो हागौ, सोमोन्दो गावस्रालायगोन। सिंह राशि। नोंथांनि लोगोथिनि सोमोन्दोआ गोरा जागोन, अनज्लायनायजों सान बारलांगोन। कन्या राशि। मोजां हाबा मावनाया जाफुंसारगोन, मोजां मुंजों सिनायथि जागोन। तुला राशि। लामा हान्थियोब्ला दावराव दावसि जानो हागौ, सोरजोंबा सुथुर जालायना थागोन। वृश्चिक राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाया जोबोरैनो खस्थ' मोनगोन। धनु राशि। नोंथांनि लानाय थांखिया जाफुंसारगोन, नखरनि मदद मोनगोन। मकर राशि। साननायनि बेरेखा जानो हागौ, मावनो लानाय हाबाया आद्रा जानानै थागोन। कुम्भ राशि। गावनि हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन, गोसोआ खुसि जागोन। मीन राशि। मोजां मुवा बेसादा खहा जानो हागौ, दुखुजों गोसोआ बायग्लिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।